khworang खेबखोनसे गोजौआव बे जाहैबाय शिवा दल बै माने दं बेयो नै नोंसोरना नुबाय जोङो दा थांसिगोन आरोना नोंसोरो जोंजों फुजा होफैदों आरोना जेरावबो फुजा होदों बाहाय नोंबो होदों नामा फुजा होआखै माने स' बे जाहैबाय शिवा दल जों एसे जायगाखौ जोंफोरा नायनोसै गोबां मानसिफोर दासिम फैगासिनो दं दासिमबो दाबो फैदों मानोना फुजा होनानै गाव गावनि गोसो गोरबोनि माने इसोरनाव आशीर्बाद बिफैयो जेनेबा गाव गावनि गोसोआव जेनोखि साननायफोर दङ बेफोरखौहाय मानोना मोगथाङाव महर होनो थाखाय बयबो महर होजानो लुबैयो स' बिनिखायनो फैदों नै फारौफ्रा गोबां फारौफोर दं मन्दिराव गोबां फारौफोर दं नाय फारौफ्रा बा बरिया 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 मानसिया मा गायब जाखो मा नांखो जों दा बे साइडखौ एसे ओरै नायसै जों दा साइडआव बावहाय माखासे सेंग्रा सिख्लाफोर दं नै फट' लागासिनो दङ जोङो बे साइडखौ आं नोंसोरनो देखायगोन आरोना बबे साइडआव मा दं मा गैया नोंसोरो नायबाय थाबानो जाबाय आरोना एकदमबारे फुरा मोजाङै नायदो नै आं खाथियाव खेबफैथारबाय नुबायना आं खाथियाव खेबफैबाय बरिया गोजौनिफ्राय खेबबाय खेबसे मा होनदोंमोन मा मन्दिर होनलाय एसे बुंबाय दे बै मालाय दं बेयो मालाय दं स' फाइनालि गाइस जोङो दा सौफैबाय बे जाहैबाय शिवा दल जों बे मन्दिराव जों हाबनांसिगोन नै नोंसोरना नुबाय जोङो दा थांसिगोन आरोना नोंसोरो जोंजों लोगोसे नायफाबानो जाबाय फैदो लेट्स मुभ जोङो दा हाबनोसै सिङाव जोङो हाबनोसै ओमफ्राय बेवहाय गोबां माने फुजा होयो आरोना फुजा होनो मानसिफ्रा फैयो दिनै नोङो नाय बे मन्दिर शिवा मन्दिरावहाय गोबां मानसिफ्रा फुजा होनो होंगो दोंगो दं नै बावहाय माने बयबो फुजा होफैदों आरोना जेरावबो फुजा होनो जायगा दंजोबो नै आवनो आंना हिर'आ माने थाबायगासिनो दङ सिगां नुबायना लोगोफोर बे जाहैबाय शिवा दल आं दिनै शिवा दलावहाय फैनाय जाबाय ओमफ्राय ओरै साइडआव आं मोनसे ओंथि बनायदों ओरै फै जों ओरै हाबगोन दायो गोदोनि जेनाखि फेमास जों जेखौ जों ससियेल साइन्स बिजाबाव जोङो फरायनो मोनबाय थायो लोगोफोर जों दा शिवा दलाव जिरायनानै दङ ओमफ्राय जों शिवा दलखौ नायखांनानै मा नायनाय जायो दाबो डिसाइड खालामाखै तलातल महरफोरखौ नायगोरनो ना जयसागर फुख्रिखौ नायगोरनो मिन्थिथ'वा नैबे खाथियाव मोनसे फुख्रि बिराद गिदिर दं बेयो मा नामथाय मिथिया सोंनोबो मोनथ'वाखै दा बै मोखाङाव गेटआव नायबासो जों मिन्थिसिगोन बियो मा फुख्रि बेखौहाय दा बिराद मोजां मोनबाय आरोना नुफैनानै मानोना बेफोरबायदि सिनारिफोरखौहाय खुनु बेला फैफेराखैमोन नै खाथियावनो दं मोनसे ओमफ्राय बे जोंनि बेक साइडआव नुगासिनो दं मोनसे बेवहाय दिनै गोबां मानसिफोर दङ बिसोरो फुजा होदों मानोना फुजा फैयो फुजा होफैयो बयबो माने मा होननानै बुङो आं मिथिया बाहाय सोर देवथाफोर दङ बेखौथ' आं मिथिला लोगोफोर स' एक्साइटेड आङो बाहाय फैनो मोननानै ओमफ्राय आं माला फैनो मोनगोन आं बिदि सानबाय थायोमोन आरोना गोसोआव ओमफ्राय दिनै आरोना खाफालनि खोथा होनांगोन आङो दिनै खाफालनि खाथियाव दिनै खाथियाव थानायखाय तिनसुकियाव थानायखाय आङो तिनसुकियानिफ्राय बाइकजों फैबाय ओमफ्राय जों दा एसे जिरायबाय नै हिन्जावाबो जिरायदों नै बे जाहैबाय
स' बेवहाय मोनसे माबा जानायदों फुजा जानायदों नै माबा स्टेज बानायगासिनो दं गैला नै महरा नायजाला सेहेरायानो गैला